हे गाइस, आं दिनै मोनसे मस्ट इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आसा खालामो भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगोन। आयदाया जाबाय आसामनि जारिमिन। बिदिनो आं नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। फैदो दाना आयदाखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन। सोर राजानि दारै प्रागज्यतिसपुराव हिन्दु धोरोम गायसंनाय जादोंमोन? नोंथांमोना आं अपसनखौ बुंनायनि राइट एन्सारखौ बुंनायनि सिगां नोंथांमोना राइट एन्सारखौ दिहुननो नाजा। अपसन ए आव होनाय दङ श्री कृष्ण, बि आव दङ भगदत्त, सि आव दङ बानासुर, डि आव दङ नरकासुर। बेनि राइट एन्सारा जागोन नरकासुर। अपसन डि। नरकासुर राजानि दारै प्रागज्यतिसपुराव हिन्दु धोरोमखौ गायसंजेननाय जादोंमोन। नाम्बार 2 कुइसन। नरकासुरखौ सोर बुथारदोंमोन? अपसन ए आव दङ बानासुर, बि आव दङ भगदत्त, सि आव दङ शिव, डि आव दङ श्री कृष्ण। बिनि राइट एन्सारा जागोन अपसन डि। श्री कृष्णआ नरकासुरखौ बुथारदोंमोन। नाम्बार 3 कुइसन। नरकासुरनि सान्थ्रि गाहाय मुराखौ सोर बुथारदोंमोन? अपसन ए आव दङ बानासुर, बि आव दङ शिव, सि आव दङ श्री कृष्ण, डि आव दङ भगदत्त। बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सि श्री कृष्ण। श्री कृष्णआ नरकासुरनि सान्थ्रि गाहाय मुराखौ बुथारदोंमोन। नाम्बार 4 कुइसन। कुरुक्षेत्र दावहा एबा महाभारत दावहायाव सोर कामरुपनि राजाया बाहागो लादोंमोन? अपसन ए आव दङ भास्कर बर्मन, बि आव दङ भगदत्त, सि आव दङ नरकासुर, डि आव दङ ब्रजपात। बिनि राइट एन्सारा जागोन भगदत्त। भगदत्तआ कुरुक्षेत्र दावहायाव कामरुपनि जानानै बाहागो लादोंमोन। नाम्बार 5 कुइसन। भगदत्तनि मैदेरनि मुङा मामोन? अपसन ए आव दङ सुप्रतिका, बि आव दङ राम, सि आव दङ लानजिक, डि आव दङ चेतक। बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ए सुप्रतिका। भगदत्तनि मैदेरनि मुङा सुप्रतिकामोन। नाम्बार 6 कुइसन। भगदत्तनि फिसाजो भानुमतिया सोरजों हाबा जादोंमोन? अपसन ए दुशासन, बि आव दङ कर्ण, सि अर्जुन, डि आव दङ दुर्योधन। बिनि राइट एन्सारा जागोन अपसन डि दुर्योधन। दुर्योधनजों भगदत्तनि फिसाजो भानुमतिया हाबा जादोंमोन। नाम्बार 7 कुइसन। असुर रायजो एबा सनितपुर रायजो सोरनि दारै गायसंनाय जादोंमोन? अपसन ए आव दङ नरकासुर, बि आव दङ भगदत्त, सि आव दङ मरिषि, डि आव दङ भीष्मक। बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सि मरिषि। मरिषिनि दारै असुर एबा सनितपुर रायजोखौ गायसंनाय जादोंमोन। नाम्बार 8 कुइसन। सनितपुरा सोर राजानि राजथावनिमोन? अपसन ए आव दङ नरकासुर, बि आव दङ बान राजा, सि आव दङ भास्कर बर्मन, डि आव दङ महिरंग दानब। बेनि राइट एन्सारा जागोन बान राजा। अपसन बि। सनितपुरा बान राजानि राजथावनिमोन। 9 नाम्बार कुइसन। बान राजा एबा बानासुरनि बिफानि मुङा मामोन? अपसन ए दङ बलि, बि आव दङ भीष्मक, सि आव दङ प्रहलाद, डि आव दङ हिरण्य। बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ए बलि। बान राजा एबा बानासुरनि बिफानि मुङा बलिमोन। नाम्बार 10 कुइसन। जेब्ला श्री कृष्णआ बिनि फिसौ अनिरुद्धखौ उदां खालामनो फैदोंमोन अब्ला गाहायाव होनाय सोर राजाया तेजपुरखौ सासन एबा खुंबाय दंमोन? ए आव दङ अपसन ए आव दङ बान राजा, बि आव दङ नरकासुर, सि आव दङ भीष्मक, डि आव दङ ब्रजदत्त। बिनि राइट एन्सारा जागोन बान राजा। जेब्ला श्री कृष्णआ बिनि फिसौ अनिरुद्धखौ उदां खालामनो फैदोंमोन अब्ला बान राजाया तेजपुरखौ सासन एबा खुंबाय दंमोन। नाम्बार 11 कुइसन।
बबे नोगोर एबा सहरखौ सानजानि एस्ट्रलजि नोगोर होनना बुंनाय जायो? अप्शन ए दङ तेजपुर, बियाव दङ श्रीदुरिया, सियाव दङ शिबसागर, डियाव दङ प्रागज्यतिसपुर। बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डि प्रागज्यतिसपुर। प्रागज्यतिसपुरखौ सानजानि एस्ट्रलजि नोगोर होनना बुंनाय जायोमोन। नम्बर 12 कुइसन। बर्मन फोलेरनि सोर राजाखौ महाराजा धीराज होननाबो मोनथिनाय जायो? अप्शन ए दङ महेन्द्र बर्मन, बियाव दङ भास्कर बर्मन, सियाव दङ पुष्य बर्मन, डियाव दङ समुद्र बर्मन। बेनि राइट एन्सारा जागोन पुष्य बर्मन, अप्शन सि। बर्मन फोलेरनि पुष्य बर्मन महाराजाखौ धीराज होननाबो मोनथिनाय जायोमोन। नम्बर 13 कुइसन। हर्ष चरित मुंनि जिउखौरांनि लिरगिरिया सोर? अप्शन ए दङ बिशखा भट्ट, बियाव दङ बाना भट्ट, सियाव दङ शूद्रक, डियाव दङ भास्कर बर्मन। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन बि बाना भट्ट। हर्ष चरित मुंनि जिउखौरांनि लिरगिरिया बाना भट्टमोन। नम्बर 14 कुइसन। हिउएनसांआ कामरुपनि सोमोन्दै फोरमायनाय बिजाबनि मुङा मा? अप्शन ए दङ सि इउकि, बियाव दङ आसामनि जारिमिन, सियाव दङ जारिमिन, डियाव दङ इन्डिका। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए सि इउकि। सि इउकिआव हिउएनसांआ कामरुपनि सोमोन्दै गोलावै फोरमायनानै गालांदों। नम्बर 15 कुइसन। हेम सरासतिया सोर राजानि उलाफादनि खन्थाइगिरिमोन? अप्शन ए दङ धर्म नारायण, बियाव दङ नर नारायण, सियाव दङ बायद्य सेवा, डियाव दङ दुर्लभ नारायण। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन डि दुर्लभ नारायण। दुर्लभ नारायणनि हेम सरासतिया राजा उलाफादनि खन्थाइगिरिमोन। नम्बर 16 कुइसन। जुंगाल बलहुआ सोर राजानि फिसाज्लामोन? एयाव दङ पृथु, बियाव दङ दुर्लभ नारायण, सियाव दङ अरिमत्त, डियाव दङ इन्द्र नारायण। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन सि अरिमत्त। जुंगाल बलहुआ अरिमत्त राजानि फिसाज्लामोन। नम्बर 17 कुइसन। सोर आहम राजाया दिहिंनि पाराव सरगुवायाव राजथावनि बानायदोंमोन एबा बानायहैदोंमोन? अप्शन ए दङ सनेनका, बियाव दङ सुदांफा, सियाव दङ सुहुंमुं, डियाव दङ सुजांका। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन बि सुदांफा। आहम राजा सुदांफाया दिहिंनि पाराव सरगुवायाव राजथावनि बानायहैदोंमोन। नम्बर 18 कुइसन। सोर आहम राजाया बरपात्र गहाय मासि सोरजिना होदोंमोन? अप्शन ए दङ सुहुंमुं, बियाव दङ सुपिगफा, सियाव दङ सुकाफा, डियाव दङ सुक्लेंमुं। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए सुहुंमुं। सुहुंमुंआ बरपात्र गहाय मासि सोरजिना होदोंमोन। नम्बर 19 कुइसन। सोर आहम राजानि रायजो बेंनाय समाव गिबि सुबुं सानखो खालामजेननाय जादोंमोन? एयाव दङ सपिमका, बियाव दङ सुहुंमुं, सियाव दङ सुकाफा, डियाव दङ सुखांफा। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन बि सुहुंमुं। सुहुंमुंनि रायजो बेंनाय समाव गिबिसिन सुबुं सानखो खालामजेननाय जादोंमोन। नम्बर 20 कुइसन। चुटिया साम्राज्यनि जोबथा राजाया सोरमोन? एयाव दङ नित्यपाल, बियाव दङ पूर्णधन, सियाव दङ विष्णुपाल, डियाव दङ धर्मदस पाल। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए नित्यपाल। नित्यपाला चुटिया साम्राज्यनि जोबथा राजामोन। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव 2020यै एन्सार कुइसन लानानै फैबाय थागोन। बांद्राय गोलावबाथाय गोसोआव लागनो हाया आरो आं दिनै भिडिअआ गोलाव जागोनखाय एसेबां फोरमायनानै बा बेखेवनानै
बुङासै आरो आंहा एसे समनिबो आंखालमोन नालाय आंहा एसे खामानि दङमोन थेवब्लाबो आं भिडिअखौ थाबनो होनो होननानै भिडिअखौ बानायग्रोबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै। नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालामनानै हो।